गबिन्दआ बुंनो हागौ नामा आंनि दरमाहाखौ मास मोनसेखौ होनोसै आफादाव बे बुंनो हागोन नामा बिथाङा निस्सय बे हाया आरो बे होआखै गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे अफ्रि दैमारि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय आं दंफैयो दिनैहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय गोदोनि गिबि गायसननाय आफादखौ एनडिपि आफादखौ बिएसएफ मुङाव जागायजेननाय बा मुं दोनजेननाय बिथाङानो जाहैबाय जोंनि बिथां सार हादुंग्रा बिथांजों आं दान्दिसे सावरायनानै लानि मोनसे खोथा सोंनो लुबैबावदों आं जोंनि एनडिएफबिफोरनि बै समाव बिएसएफमोन बै समावहाय जोङो दिनैसिमबो एक्स एनडिएफबिफोरा मार्टियार्स डे खुङो 14 सेप्टेम्बरखौ गिबि मुंख्लं जाजेननायखौ बा गिबि मुंख्लं जाजेननाया जोंनि बे सारा माबायदिहाय मुंख्लं जाजेना बिनि बारै सारा एसे गोलावै खोन्थायोबा हामगोन दा बे गिबि मुंख्लं जाजेननाय जाथाया ओरैबायदिनि लामानि गेजेरजों थांनानै जाहैदों बे समाव जोंहा माने आबसुआ ओरैबायदि आन्दलन खालामबाय बिसोर गुबुन पलिटिकेल पार्टिफोरखौ माने फोथाया आरो गनायनानैबो लायामोन दिनै जों नाथाय जों ओरैबायदिमोन आबसुखौबो गाज्रि मोना बे समाव पिटिसिनि वार्कार्सफोर दंमोन पिटिसि सापर्टार प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम जेनेबा बिनि सापर्टार गामि खैथामान दंमोन बिथिं दा बेफोर गामिनि रायजो राजाफ्रा जोंखौ हांख्रायहरदोंमोन जोंखौ नोंसिनि मददगिरि नोंसोरजों थाग्रा नोंसोरखौ जाहोग्रा माग्रा होननानै आक्रमन खालामनो नागिरगासिनो दं गतिके बेखौ दाङाबाजिनि लामाजों नङा सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे हानो हागौ नामा गोरोबलायनो गावजों गाव मानो बेबायदि दाङाबाजि जानो बिदि जानाङा होननानै सावरायनानै आङो एक्सन कामान्डार जाहानि बे माने फार्स्ट जोंनि रुंसारि जानाय बांबुर गोराखौ जों आं ओमफ्राय जा अरखां दाबखा बिथाङाबो अमरेन्द्र ब्रह्मआ होनबाय नालाय दे आं बिदिबा एबसुनि आंहा बेजों सिनाखि बहुद मावनाय लोगो दङ आरो गाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बे समाव डिस्ट्रिक्टथ' नङामोन बे समाव जोंनि उदालगुरि आनसलिक हिसाबै दङमोन बे जेनेरेल सेक्रेटारिमोन गतिके बियो बहुद सिनायनाय मानसि दङ होननानै बेखौ जों रायलायलायनानै आं बेनो हरदोंमोन ओमफ्राय आं थांदोंमोन डिमाकुसिथिं दा गाम्बारि फंबायमोना होनबाय जों बिराद हुलुस थुलुस जाबायलै जों माथ्र बिसोरो 12-13 जनसोल' वार्कार्स मस्त स्ट्रं वार्कार्स आरो बिसोरो थैगोन नाथाय जों मालायनि खोथा खोनासङा ओरैबायदिमोन दा जोंखौ लेंहरबाय थानायाव बे समाव नाब्लाया गैया जोंखौ दैदेननो मा खालामगोन बे समाव जोङो खुनु माबा गैया नाब्लाया बे समाव गैयामोन ओमफ्राय आं बिनिफ्राय दे बिदिबा आं बिथिं थांनोसै आं डिमाकुसिथिं थांबाय थांनानैथ' घटनायाथ' बिसोरना गासिबो प्रि प्लान मोनदां जानांगौ अरखां दाबखा बिथांमोना थांबाय हर थाहैबाय रायलायबाय माबाय आरो ओमफ्राय थेवबो बिसोरो ओरैबायदि एग्रेसिभ जाबाय रायजो राजाफ्रा बर' फरायसा आफादनि बा भलन्टियार्स फर्स सेंग्राफोरनि माबायाव बिसोरखौ लोब लोब फैनानै आगंझार होननाय गामियाव बिसोरो आक्रमन खालामफैबाय खालामनानै सानदोंमोनदां जाहा अरखां दाबखा बिथाङा जिहेतु गाव फरायसा आफादावनो दंखायो एक्जिस्टिं बडियावबो दङमोन बा बिनि अर्कार रायलाय होनलाय गोजोन थासारियाव जों थानो हागोन रायजो राजाखौ जों बेबायदि मिलायलायनानै दोननो हागोन आनखि आं होनहरबावदोंमोन जे नांगौबा प्रयजन जायोबा बिसोरजोंनो आन्दलन ओंखारफाथों बे गामि दाबनैया नांगौबा आन्दलनाव गिर्जा गिर्जा ओंखारथों नाथाय जोंनि मावथिफ्राल' रियेल वार्कार्सफ्राल' दाथोंथों मानो होनबा बहाबा लामा सामा बिसोर एटेकबो खालामनो हागौ ओंखायनो जोंनि एक्टिभिस्ट मस्ट माने माबा मावग्रा गथ'फ्राल' दाथांथों रायजो राजा बिसोर एसे मोजां बुजायना हरदोंमोन बेबायदिनो हयथ' अरखां दाबखा जा बिथाङाबो सेस्था खालामदोंमोनदां नाथाय बेफोरखौ रायजो राजाफ्रा जेबो खोनासङासै खालि सिखाव सिखाव बा गुन्दा होननानै बिसोरखौ एटेक खालामबाय आरो बे जा बांबुर गोरा फंबाया सासे मानसिनि बाख्रियाव हाबनानै दङमोन बेनिफ्राय दिहुनना लानानै बिसोरो इनायै बुथारहैबाय दा फार्स्ट जोंनि शहीद जानाया बेनो आरो जोंनि बै जोंखौ पिटिसिनि रायजो राजाफ्रा
राजाफ्रा मोजां मोननाय खारना बेनो इक'नमिक आइडिय'लजिखौ लानानै जों ओरैबायदि बिसोरखौ बुङोमोन जे जों खुनु मथैबो थारमाने आं दहाय सिगाङाव मोनसे चेनेलाव होननाय बायदि जों माब्लाबाबो बर'फ्रा गोजौ गाहाय एसे एनै थानो हागौ गोबांसिन एसेल'सिन जानो हागौ नाथाय रावबो मोनजायै मोनलोङै जानो नाङा बेफोरबायदि आदर्शखौ लानानै जों नांदों आरो बे नांनायखौ जोङो रोखायै पाब्लिकखौनो फोरमायना होयोमोन दि आं स्वयं फोरमायना होयोमोन जोंखौ बयबो कुइसन सोंलु सोङोमोन नोंसोर दिनै आबसुआ एसेबां हाजार बिजार गिजाबनै माबा 90आवनो बर' रायजो मोनथारसिगोन 90 सनावनो आसामा थुब्ला बुरलुंबुथुर दैमाखौ जोखावनानै साहाथिं रायजो मोनसिगोन नोंसोरलाय आरो मानो रायजोखौ बेले बेजे खालामबावनांगौ होननानै जों बहुद कुइसन जों होनदोंमोन आबसुनि बर'लेण्ड डिमान्डआव इक'नमिक पलिसिया रोखा नङा बे इक'नमिक पलिसिया बिसिना रोखा नङा बर'आ माबायदि मोननो थागोन बर'आ माबायदि मोनजागोन बर'आ माबायदि सोलिगोन बेबायदि रोखा गैया रायजो मोननांगौ थानांगौ खिन्थु जोंहा मोनसे एकदमबारे क्लियार काट जोंहा मोनसे माने इक'नमिक आइडिय'लजि दंमोन दा माने जों बयबो थांनानै थानो थाखाय इसेबाबो सोलिनो जों प्रपार सम्पति थानो मोननाय राहाखौ जोंनि पलिटिकेल पावाराव जुदि जों फैयोबा जों होगोन होननाय जोंहा बे मोनसे आइडिय'लजि दं दा जों बिनि थाखायनो जों गोख्रों नांनोबो हादों बे जोंनि डिफारेन्सेसा बेनो आरो जों लुगैनाय बर'लेण्ड आबसुनि लुगैनाय बर'लेण्डनि इक'नमिक डिफारेन्सेसा बेनो दा बिनिखायनोथ' जों दिनै नुगासिनो दं बर' रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोना मा इक'नमिक पलिसि लादों जेबोथ' गैया दिनै बिसोर सामायनो मोनसे पेकेज माबा अमा फिसिनाय माबा फिसिनाय जों बिनि थाखाय आन्दलन खालामाखैथ' बर' हारिया हाथियार गैयाखै थै होआखै जों मोनसे मोजां थासारि मोजां अबस्था फैनांगौ जोंनि बर' मानसिफ्रा दिनैथ' मिज'रामफ्राव थां बेयाव स्टेट गभर्नमेन्टआ पलिटिकेल माबा पार्टिफ्रा ओरैबायदि जनसाधारण सुबिदा दं खुनु मारुवारि क्रौरपतिया निजा हायाथ' लिस्टआवसो थानाङो बिसिना गासिबो केपचार खालामजोब्बाय मिज'फ्रा मिज' जा सासे गेदेरा स्टेट एसबिआव मावो बे आंनो खिथादोंमोन कृष्ण कान्त दैमारि होनो बेयाव ओरैबायदिनो बेयाव खुनु बेफारिया सुबिदा मोना ओरैबायदि बिसोरनि नों थानो मोनगोन लिस्ट नों बिल्डिं दं मा दं बेफार खालामदों खालाम खिन्थु बे हाया नों सोरनावबा थिखा लानायसो सोरबा मालिकनि आन्दाराव ओरैबायदि दा जोंबो बे पलिसिखौ खालामबा हामगौ होननानै सानो दा पलिटिकेल पावार प्रमद बर' बिथांमोना दा दं बेफोरखौ मावनांगौ जोंनि मानसिफोरनो सुबिदा होनांगौ आनखि बिथांनि फार्स्ट खामानि आं नुदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बे माने रिभाइभ खालामा मानो दिनै फोथांनो गभर्नमेन्टखौ बे प्रेसार होआ दिनैथ' बे ना रोंगौ ना रोङा आंथ' बुजि मोना बिथाङा राजनितिखौ माबायदि लांदोंथाय ना गावनि शेयारनि थाखाय मासिनि थाखाय ना गावनि न'खर भबिष्यतनि थाखाय ना बेजोंसो मा सान्दों मिन्थिया खिन्थु आंनि नुनायाव दिनै जों जेरै बर' हारिखौ जाजानो लुबैदों मोनसे न'खर दानानै बे थांखिखौ आं नुहुराखै आरो बे जानायबो नङागोन आं बेखिनिखौनो बुंबाय दा मोनसे खोथा सोंनो नागिरदों आं गबिन्द बसुमतारी सारमोनाथ' गबिन्द बसुमतारीखौ लोगो मोनदों जानांगौ दा नुनो मोनदों सारमोनखौ जोंनि जुनियर एक्स एनडिपिफोरखौथ' दोनथ' सिनियर जोंनि मस्ट आफादखौ दैदेनबोनाय सालायबोनाय जों बै सारमोननि खोथा मथैनो जोंबो फैयै दिनैसिमबो सारमोननि अननायाव बा सारमोना गायसनना गालांनाय आफादाव जों बुंनो हानाय बेखिनि हारिनि खोथा फंसेब्लाबो जों बुंनो हानायखौ जादों दा जेरैबायदि गबिन्द बसुमतारीया सारमोनखौ बा मस्ट सिनियरफोर लिडारफोर दङ बिथांमोनाबो ओरैनो दङ सारमोनखौ लिंहरनानै ओरैनो डिसकास खालामलायनायखौ मोनफेरदों ना मोनफेराखै सारमोना ओरैनो गैया बिथांमोनाथ' आं सानो फैब्ला रायलायगोन नाथाय आं उइलिंलि थांनानै आङो माने रायलायहैनो लुगैया सानदोंमोन आं गबिन्दजों थांनानै एसे रायलायनि
सार नंगौ। जोंनि गोदाव सोराव जानानै हाजार हाजार गथ' जिउ गोमालांबाय नंगौ सार नंगौ। बिसिनि न'खरनि बेथ' गैखालानोसै जोंनि हादोर दानायनि सिमाङाव बिसोर जिउ बावबाय नंगौ सार नंगौ। बेथ' बे गैखाला खिन्थु बिसिनि न'खरखौ माबा मोनसे अनसुंथाइ होनायनि थांखि बिथांहा दंना गैया आं बेफोरखौ रायज्लायनो दा बिथाङा जेब्ला मोनसे खोथा बुंबाय सार 4 लाख थाखायसो जोंनि बर' सेंग्राफ्रा हाथियार दैदोंनो माला बे मिन्थिखो बेलाय नंगौ सार नंगौ। गबिन्द बिथाङा नोंगौ दिनै इउपिपिएलनि डिपुटि जानो हागौ एनडिएफबि नि दिनै बे मोनसे ग्रुपनि दिनै प्रग्रेस माबानि फार्स्ट ग्रुप बा सेकेन्ड ग्रुप आं बेखौ मिन्थिला नंगौ सार नंगौ। प्रग्रेसिभ एनडिएफबि नि बे चेयारमेन जानो हागौ बिथाङा खिन्थु बिथाङा जों मा सिमां नुनानै बै आफादखौ सोरजिदोंमोन बेयाव बे बै समाव गैयामोन निस्सय बिनिखायनो बेफोरखौ बे मोजां मिन्थिया आरो बिनाव बेफोरखौ मावनोबो बेहा गोसो गैया आं बेखौ सानो आरो बिथाङा मालाबाबो मावनो हानाय नङा खारन आं बेखौ गोदोनिफ्रायनो बुंखायोमोन नाब्ला बिथांजोंबो आं थरखा थरखि जादोंमोन गोदो बेखौ जेला लाबोयो बिथाङा सानसे जोंनि आफादखौ सोखावगोन आरो नोंथाङा खैफोदाव गोलैगोन बेखौ दिनै नाब्लाया जोबथेसालियाव थानानै दिनै जा फंबायमोननि भिडिअखौ बे नुबाय बायोबा खोनायोबा निस्सय बे गोसोखांगोन आंनि बै बुंनाय रावा बेसेबां दिनै रोखा रोखा फिथाइ थायदों आं बेखौ होनखाथारदोंमोन कभिड बिथांनि सिगाङाव आं बुङाखै नाब्लाजों आं जादोंमोन फ्लेटलि आं बुंदोंमोन बिथाङा सानसे बे जेबो हाबा मावा बिथाङा सानसे समाव आफादखौ खैफोदाव खोख्लैगोन होननानै आं बुंखादोंमोन आरो जुदि बिथाङा इसां मावग्रामोनब्ला दिनै बाहिनि गामियाव हादुंगोरा दं नंगौ सार निस्सय बे फंसेबाबो रायज्लायफैनांगौमोन आरोबा आं बिथांनाव थांगौमोन जेब्ला बे खोथाखौ बुंबाय बे आं गोसोआ थेरे बेथेर जाबाय मानो होनबा आं आरो फंबायमोनखौ बुंनि नाब्ला बिथाङाबो बिमा बिफानि थाइसे थाखा लाल जाथि होनानै आफादखौ सामलायाखै आं हले बोसोरथाम बे आफादखौ जोनोम होनायनिफ्राय आं खुंदों सेसन मोनथाम गावनि फैसाजों एनिएशन केम्पआव खनसे नङा खननै थांनाय थाखा फैसा खरस आं गारजोबदों कलकातानिफ्राय त्रिपुरा फ्लाइटजों थांनाय गासिबो आं गारजोबदों बिनि उनाव आं बहुद दुखु दाहा लानानै आङो बे आफादनिफ्राय जिरायनानै थानांबाय बेखौ आंसो मिन्थिगौ आं बे भितरा खोथाखौ आं गासिबो बुंनो लुबैया आरो मोनसे खोथाया जाबाय मा दिनै गबिन्दआ बुंनो हागौ नामा आंनि दरमाहाखौ मास मोनसेखौ होनोसै आफादाव बे बुंनो हागोन नामा बिथाङा निस्सय बे हाया आरो बे होआखै आरो आं बेखौ एसे मोनसे दाउट दंखायो सन्देह दं आरो आं गोदोनिफ्रायनो दंखायो आं दिनै ओंखायनो फंबायमोननि सायाव बेखौ बुंनो लुगैदों सासे बेन अर्गेनाइजेसन आफादनि सेक्रेटारि जानानै बे बोरैहाय सरकारि दरमाहा मोनबाय थानो हायो बोरै मास्टार दरमाहाखौ उदालगुरि हायार स्कुलाव बोरै बख'बाय थायोमोन बे होमबा जोंनि सेंग्राफ्रा बेखौ साननानै नायदो बोरै मोननो हागौ सोरबा गामिनि जोंनो ओंखाम जाहोग्रा होनना हमजा लाबोनाय एलपि मास्टारनो सोरबा माबानो लोगो लोगोनो जेलाव हरनोसै नंबाबो नङाबाबो केस दाजाबनानै साख्रियानो गैला बन्द जालायबाय नाथाय बिथाङा एसेबां टप लिडार जानानै जेनेरेल सेक्रेटारि जानानै माबोरै दरमाहा मोनोमोन बेलाय सारप्राइज आसुरित कुनु वर्ल्डआव बेबायदि रेकर्ड नुनाय नङा नोंसोरो आं बेफोरखौ ओंखायनो आं गोदो सन्देह खालामनायफ्रा नंगौ होननायावनो थारैनो दिनै जोंनि फोरमान जानानै दं बयबो मिन्थिगौ दिनै मा अबस्थायाव दं नंगौ आं माने मैया उदालगुरियाव मैया फैजेनदों NLFB केम्पआवहाय आं जोनोम सान खुंदों फालिदों बावहाय फैनानै आं मस्ट सेनियर जोंनिबो बै समाव गायसननाय सेनियर लिडारफोरखौ नुनानै माने माखासे सेहेराफोरखौ नुनानै माखासे कयेकटा खोथा बुंनाय मानायफोरखौ नुनानै माने गोसोआव गाबखांनायबो फैदों माने बे सारमोनखौ दिनैसिमबो गबिन्द जेनेरेल सेक्रेटारिमोन बै समाव गेजेर ससेयावहाय बे बिथाङा जुदि बिथांमोनखौ नायाखैबा होनबा जोंनि एक्स NDB जुनियर गथ'फोरखौ मा नायगोन बे मोनसे खोथाया सोंथि फैबाय थायो सारमोनखौ दिनैहाय सारा दिनै बेसेबां खोथा जेरैबायदि खोथा बुंदोंना माने
बिराद साननो गोनां आरो जों सोलोंनो गोनां होननानै सानो आरोखि आं दा गबिन्द सारनि जेरैबायदि बेथन जानाय बेफोरखौ दिनै माखासे खोथायाव फोरमान जादों होननानै आं सानो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला सारनाव आं बेखौनोल' सोंनो लुबैदोंमोन गिबि मुंख्लं जानाय बेखौबो मोनथिबाय बर' रायजो राजाफ्रा मोनथिजोब्बाय आरो सार गबिन्दनि बारै बिथांमोना जोंनि मस्ट सिनियर बिथांमोन सारमोननिफ्राय जों सोलोंनांगौ बिथांमोन सारखौ जोङो सेल्युट होनांगोन आरो फाउन्डार लिडार होननानै बुंनांगोन जों बिथांमोनखौ जों आरो सन्मानबो होलायबाय थानांगोन गासैबो जोंनि बर' एक्स एन डि बिनि दैदेनगिरिफोर बा जुनियरफोर नोंथांमोनाबो हायोब्ला सारमोननाव फै सोंफै रायलायफै आरो माखासे खोथाफोरखौ सोलोंना लाना आरो मोनथिना लानाया मोजां जागोन होननानै आं सानो सार हादुंग्रानिफ्रायनो गोबां खोथाखौ खोनाबाय आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै सार हादुंग्राखौ आंनि चेनेलाव दान्दिसे सम होनायनि थाखाय हामबाय होननानै बुंदों लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आं बावनो दोनथ'बाय जय बर' हारि